नाजालिं दे जाथ्राखै आरो नै दा नै सालथै ओरैसो गना लावथिया जेसेबां दालाय हरगोन एसेबां गोजौ गेजेर ओरैसो सालथै हेभि दान नै नै बायबायनो सालथै नै नुदोंना जायालै आबाद मावना जानो रोङा बर'फोरा जेबो रोङाब्रा आंनि आइलायाबो बाव थाखो ओइ सार लाबोसै सालथै बोरिया सालथै दा बारनोसै नोंथाङा गायनाय औ जोबोद मोजां मोनदोंब्रा मोजांब्रा आरो देखायबाव इखौ अबेमोन आलासि नायनो लाबोदोंमोन नै इयो कफि ना सालथै that means कबि गोथाङै जानो हायो गोथांनो जानो हायो नै मुलि गैया बिराद मोजां बेफोरबायदि नुफेराखैमोन आङो एसे माबा जाबाय देमेज माने नै एम्फौ जालायनाय एम्फौ जाबाय माने मुलि गैयाना नङा होमबा नै आइया जामारदोलै एम्फौआ मुलियानो माबा मुलि गैयाना मुलि होआ बेखौ जासिगोनसो गाबोन दै सालथै बायगनखौ एसे खिथादो आबादारिफोरा माबायदि मावदों नै आलुआ बिराद बरिया जादों आलुआ सालथै जोबोद मोजां जादोंमोन एसे भिटामिना बांबाय नामा एसे लाव माबाबायना जायगायानो बिराद बरियाखा मोजां नुवाखै बिराद साफा आलु बिराद साफा जादों नुदोंना बेखौ देखाय आं बेखौ सालथै फैगोनाव आङो गायसिगोन नैबायदि जानांगौ ओरै बिराद बरिया जादों बेयाव फिथाइ थायथ'बावाखै ओइ थायनायखौ देखायथ' सालथै ओइ मोनसेया ओरैबायदि इयो ब्लाइट नांबाय खोमालै सालथै ना रोङाबा खिन्थु नै बेफोरबायदि जानांगौ ना नै सालथै नैफोरबायदि जानांगौ इया बरिया बेखौ आबादारि होनना बुङो औ मोजां जादों नै ओमफ्राय गोमोना नै देखाय गोमोना नै एफा मोजां गोमोन समायना बर' हारिनि आबादारिनि गोथाङै जाजायो बियो गासैबो जोंनि मा होनो बिदिखौ जोङो जेबो बाहायिखौ जोङो हासार गैयि माबा गैयि होननाया मा होनोमोन बेखौ लकेल हासार बाहायनानै गोबोरखिनि बाहायनानै बानायनायखौ मा होनोमोनलाय जोङो बेखौ अर्गेनिक ना मा होनोमोन जेबो बाहायाखै जोङो अर्गेनिक हासार ना मा होनो बिदिखौ अर्गेनिक हासार बिराद बरिया जादों नै साफा जादों इयाव खुनु माबा इउरिया टिउरिया जेबो हासार गैया बे जाहैबाय गोबोर हासार बाहायनानै मोननाय जायगाया बांद्राय गुवार नङाब्लाबो ओरैबायदि साफा जादों मोजां जादों रायजानो लांनो बियो थोलायलायासै दा नै बिसोरो गोदान मानसि गोजा नालाय नै जोंहा गेदेरमोन मावनायमोन बियो नैबे जायगाखौ बिसोरो हास्लाबाखै नै देमलाय लांदों बायबाय ओमफ्राय औवाया गुसुं जादों फरमुलाया एसे लुज जादों बिसोरना गोदान मानसि नेक्स्ट बोसोराव बिसोरो ओरैबायदि मावगोन जाहैदों नै गासिबो थिखोनो हायैनि बायजोबनानै दङ गासिबो बायजोबदों बेखौ खाबथाजोबनांगौमोन खाबथास्लाबनो हायाखै नै बेबायदि खानांगौमोन खाजोबनो हायाखै गनाबो गुसुं नै बिदि जादों अब्लाबो आबादा मोजां जादोंमोन जेरैबायदि जानांगौ बेबायदिया जादों खिन्थु नै गाजोबलांबाय नै गानायसिन नुदोंना नैबे गादों गानाय लोगो लोगो फिथाइयाव जिखिनि हासार मोननांगौ मोनस्लाबासै आरो बेबायदिनो नै साफा जाजोबदों बायगन बेलाथि मैदेरनि उपद्रबनि थाखाय माखासे खामानिखौ मावजोबनो हायाखै बिसोरो नै बेबो साननैसोनि उनावहाय जागोन
नैबे आलु बिराद साफा जादों नै जा सालथेया कफिखौ बिराद मोजां मोनदों आरो नै बायगन बेलाथि लाबाय इयो गानाय बियो बिराद गिदिर गिदिर उफाय गैया इसोरा अ नै नै इयो जाहैबाय मैदेर खि मैदेर माने मैदेर खि नै बे डेन्जार जाना दङ दं हासारबो गैबावा इसोरनिजोंसो देरबावनायसो बिराद हासार मोनबायना इयो मैदेर खि मैदेरा जानानै खावसेखौ जालांबाय खावसेखौ गालांबाय खावसे थालांबाय नैबे आलु बिराद बरिया बेफोरबायदि खेथि मावनानै मा नांबावगौ दे नै खावसेखौ फानबाय इयो फुलकफिमोन फानजोब्बाय इयो लांदां जानाया इ फुलकफिमोन बानलुआ नै बेयो जाहैबाय राङालाव ना मा होनो जोगोनार होनो जोगोनार गोदै गोदै गोलाव जाना फिथाइया नै थाइसे नैयाव थाइबाय बेबायदि दङ आरो नै दङ नै दं थाइसे नै थाइसे बे थाइसे बेबायदिनो बहुद दङ आरो दा थाइनो गोनां दङ ओरैजाबो दङ नै बे जोगोनार गोजा ओरैजा मानलांगोन ओमफ्राय नै इयो ओरैजा जोगोनार गोजा नै जोगोनारा अयथासार दङ दा फिसा फिसा थाइख्रिहांदों दासो थाइदों बेफोरो थाइबाय दङ हा मोनथाम मोनब्रै खालामबाय ए मोनथाम मोनब्रै जाबाय मोनब्रै नंगौथ' र' बाबा गनाय जाबावनासो जाबाय हांसो आरो थोबसे थोबनै थोबनै आरो थोबब्रै जागोन इयो ओरैजा थोबसे जागोन थोबनै थोबथाम थोबसे थोब्रै नै थोबब्रै नै थोबसे थोबनै नै थोबसे थोबनै थोबथाम थोबब्रै बाबा गनेश जानानै बाबा गनाय जाबावनासो थोबब्रै जागोन गनेश जाना थोबब्रै होमबाथ' बारायदोसो नैबेखौ नायदो इ थोबसे जागोन इ थोबनै जागोन आरो थोबथाम ओमफ्राय नैबे मोनसे दंबावो थोबब्रै आरो नैखिया दङ थोबबा जागोन इयो होमबाथ' जानानै गाज्रि खालामाखैना नै मोनसे बेखौ नाय मोनसे ओरैजा फैगोन मोननै ओमफ्राय इयो मोनथाम ओमफ्राय मोनब्रै गासिबो मोनब्रै गोजा होमबाथ' मोनथाम मोनसे मोननै बे मोनथाम बेबायदि जादों आरो मा जानाथ' गाज्रि खालामाखैना आलुखौ एसे नायबावनि ना नैबे लांदां जायगायाव बानलु गायदों बानलु आलु नै आलु गोजां बोथोरनि जाखांथ'वाखै नै नाय